थांनाय 7 नभेम्बर सालमारिबो बुबाग्राखर आगुलिनि बिदुत कत्ता जमनि गानाव तंमा मोबति सुरुंबो दिप्रासा खरकजा सिखला आरो सामं खाय तंजामनि फियाबा शाकनि रां मानथाय साना थांतानि आरोनि अनार एबा नकफांबाय ते मेनेजार बाय बुतक ख्लायजाखा वागतक सैरंनो बुमा हायके रड रक बाय बुजाखा याग्रक फातिखा ते बांग्रा रक दुखमानखा याग्रक गोसासाबायखा पातिमुनतै शाकबाय थां बुजांनाय सिखला एबा दिप्रासा सिखला रोंसोरों तंदै परिवि तंनाय सामंख्लाय तंनाय तामसाखा खनायनाय माने मेन कारण खाबाहाय माने आंथ' तानाय आंनि बाबा सरिसायांगै आं समबानि आजुगो माने सियां ट्रेनबाय नगो थांगै परे आंनि बाबा सरिसान नायखा कयदिन नायबाय आं डाइरेक्ट शुक्रबार बृहस्पतिबारनि सारनि ट्रेन फायै शुक्रबार आं डिउटि जइन खायो आं फायै दुगानो फायै बानो संगा गायनि सरिनि बाबानो सर बाहिं गान संगानो ने संगाबर आं सागा डाक्टर माने काम नों काम मन मथमति सलिदरब गान सागा नों पैसा नि सैलारि डाइरेक्ट शुक्रबार फायना बृहस्पतिबार समबार फायै ना फायदिन सागा न समबार फायना सागा आं दुगा शनिबार बाय रविबार आं एबसेन्ट नाखा माने आं तानगा रविबार टिबिएस कासे एग्जाम थांबागै आं और एबसेन्ट ना बन्द ना खाता दुइ दिन इंगे आं पाय समबार डिउटि थांगै इंगे बो तेमा दं सिन दल संग सुगनि दल स्टाफ न बो बिथां दुगानो खुलुगै हाबै तंगा सराप तंगै परे बो फायै आनो आन मुखुइरु खना ने इंको पाय आं थांगा इसार gai नों तांगे फायना सार आनि सेले नाना फायो मान नों साका शुक्रबार जखन फायब्रो नों समबार फायना फायदिन साका आं फायगा फाय परे बानो सिंगानि कोदिन एबसेन्ट दं सुंगा आं सागा सार आनि एबसेन्ट सादेका आर 9 दिन हायखा साका तांगे उनपर बो हिसाब फायगा आन कोदिन एबसेन्ट सिंगागा हिसाब खाना दाका आंगे बसावनि तो 10 दिन हाय एबसेन्ट उनपर बानो सागा नों सेले जिनानो फायंगे तांगे बिसिं हाब न बायरे अखर तंगदि ओ कोना थांगा बासे तंगदि न उनपर आं कोना थांगा बासे तंगैखा उनपर आं आनो बारे सिंगा बान दलं कलखै थांगा दलं कलखै परे बानो साराव तंगा आं हाबका 10 मिनिट परे हाबै आं बनो सानकारां सार आनि रां हदिनि अंबैसे बनो साका नि इउनिफर्म सावखौ दिनि सावदानो इउनिफर्म सावगै बायरे थांग खितार हदि साव इंगा आं जे बो सामोद इउनिफर्म सावगै बायरे खितार होका या साइटो दिगै इंगा बाय बनो कुनै जे फायना थाबर बाय बनो ना थाबरमा परे माने किसमेन आं माने निजे पासिना बागै किसमेन माने याखन दागरे थांका ओमफ्राय बनो अबस उल्टानो माने दागा बनो बु हिनि हायनि जनो तेमा सागन दास दङ अबय रंनि मेनेजार बो फायन बुखा बु परे बो स्टोर हाबै जे मुक्तिसन अनार अबसा बो बिसिं हाबै आनो रडना बे आनो गबु फायगा बो परे आनो नांखा या फाटिका ओमफ्राय बर कनकरि मिलानो बुसुगा मागोन बोनो बुपुर बो केसुक नजाग एबा केफे रोदाना बसो सासा गाहाम बो अबले माने केफे लाइ मास तमा तंया नंगारो मोबतिबो जे सुरुमो सामख्लाय मा बोसोर बरखा माने आं 3 मास सेंटर माने अगस्त में खायमानि के सेप्टेम्बर अक्टोबर गे नभेम्बर जाता गंटा माने 4 मास रानिं सलि दं गाबोन सिगां जेबो नपुला जয়েন खाय आपरो रां दबमा आपरो रां काहमन मान दङ आं वाला तांगे रां काहमन मान दङ आं वाला तांगे बर दिल माने एक जाखा 2 तारिख मास नि गो रां दो आंगे आं तो दिनो आनि बाबो सरि जायांगै आं नगो थांगे मा दङैखा आंगे आंबगे माने सेलिब्रेशन मा ले थांगा आं सानका गे सनादा रां दले बोसोर याफा रां तो माने एस आपरो माने आनो बुतनि याफार का बरो परे बानो माने आनो जे बुया दबो बुपुर नानो दम किरु नि जे जाफान दंदि बा जे जाफान दना थांना एटेक हेने इंगा बा बानो और रड बुइ मुजे गया ओमफ्राय से बानो सको कासि केंची बाय आनो सु यरो नाय खाबो न आपरो तेगा सिने सब दङ बस आनो बासिरु बो जसो फाइरम फयांगे आं अरनो इन्जुर हुनु तेबो गोबां खाय आजराबो नं मोबति सुरुमो नं जेब्रो बुजाक तंबरो खर बुसु स्टाफ समतिल खर बुरे स्टाफ बुरे खरङ आं टाइम हास चाला दं ओमफ्राय दाबो नं बुबाग्रा बे मालाय तामरो पक्साराखै आं जे मन गतमन अबना सागा बो बानो आं सायखान रखावा हेन काहामनि बागै आंनि बागै निन पारा गले बर आनि गामि खा दलाय दिसुनि आगो हागो पिसो तामरो ख्लायनि अ सामख्लाय मा लोग लोग तामरो ख्लाय तो माने आं सामखौनो आं परिबो दं